हेलो लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदों। दिनैनि बे भिडिअआनो जादों काइनमास्टारनि बागै जों सावरायगोन। जेब्ला जोंहा काइनमास्टाराव भिडिअ एडिट खालामो अब्ला जोंहा मोनसे प्रब्लेम जायो। मानो होनोब्ला काइनमास्टाराव वाटारमार्क जानानै थायो। अब्ला जों बे लग'खौ गोरलैयैनो खोमोरनोबो हायो एबा दाननोबो हायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना आंनि DW क्रिएटर्स इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनो दाबाव। सिगाङावनो जों क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामना लानांगोन। बेनि उनाव जों सार्चनि अपसनाव थुनो नांगोन एसि मार्केट। बेनि उनाव एसि मार्केटआव अब्ला बेबायदि मोनसे पेज फैफिनगोन। जोङो डाउनलड नाउआव थुनो नांगोन। बिदिनो नोंथांमोना एसि मार्केटखौ डाउनलड खालामना लाग्रोबानो जाबाय। नोंथांमोना एसि मार्केटखौ अपेन खालामना लादो। बेनि उनाव गोजौनि सार्च अपसनाव थुना होदो काइनमास्टार प्र भिडिअ एडिटर। काइनमास्टारनि गाहायनि थिराव थुबानो बियो डाउनलड जासिगोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।